हौवाया मोदोम दाङो, हिनजावफोरनि मोदोम दाङो, एवथुयो। बियो दासो जानला मोनला नंबां सांबां बियो बुंसावखो, बेखौ आं मिथिनो मोनला। आं गासैबो सिसिटिभि फुटेजनि गोनां जायोबा। साननै सिगां क'क्राझार जिल्लायाव जिथु दुंहाव थासारि मोनसे जाथाय जे लिटिल साराजोनि नोगोर होननाय गलायाव जिथु दुंहाव थासारि बुफाय बुसि, लोगोसे जायबा बिनि बिगोमा बर' सिख्लाफोरनि सायावहाय गाज्रि आखु दिन्थिनाय हेरेसमेन्ट, थिग बेखौ लानानै बर' सिख्लायाहाय स्टेटमेन्ट होफैदोंमोन। फिन आरोबाव बेनि सायावहाय स्टेटमेन्ट होफैदों जायबा बिगोमा बिनि बिसियाहाय आरो लोगोसे निमाहा बिनाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। बेजोंनो लोगोसे जोंनि बर' हारिनि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी मेडामनि जिथु हान्थु गोब्राब हान्थु सानायनि जिथु अपारेसन, बै अपारेसना साक्सेसफुल जाबाय होनना जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मोननाय जादों। आरो लोगोसे ससे भिडिअ क्लिप्स नोंथांमोना होनानै होनि, नायनानै लानो हागोन। एक चीज याद रखना, जो वाकर जब जाएंगे ना, तब आप नहीं चलोगे। वाकर लेके यहाँ आया, चलना है, फिर वाकर को पुश करना, दोनों एक साथ में नहीं होगा। चलना और वाकर, वाकर भी जाएंगे, आप भी जाएंगे तो बैलेंस चले जाएगा। देखिए, आप पुश कर रहे हैं, पुश नहीं कर रहे। पुश करने से भी आएगा मेरा बैलेंस है। हाँ, जितना वजन लेके जाएंगे, उतना आपके लिए सेफ्टी है। ठीक है? अभी पुश कीजिए, अभी अपने आप नीचे कीजिए, थोड़ा सा। देखिए, आप पुश कर रहे हैं, फिर दो बार, दो बार पुश कर रहे हैं, एक ही बार पुश करना है। पुश कीजिए, बस। अभी रुक के चलिए भाई, आ जाइए। हाँ, गुड। अभी पुश कीजिए। थ' काहानिया जाहैबाय जोंहा दा जाबाय थानाय काहानियाव सासे आइजोआ बा स्टाफा जोंनि बियो मेम्बार, बियो आंनि हासबेन्डनि गेजेरावहाय फल्स एलिगेसन लागायनानै स्प्रेड जागासिनो दङ। औ, आं हाबा जानाय, आंनि हौवायाहाय गुबुन जाथि, आंजों हाबा जानाय, हाबा जायाखै होननानैबो स्प्रेड जागासिनो दङ। नांगौ जायोबा आं शेयार खालामगोन, लिगेलि सार्टिफिकेट दङ जोंनियावहाय। आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनियावहाय स्टाफफोरखौहाय आङो लाखियो, साब्रै साबाखौ लाखिखायो आङो, साबा सयजनानो जायो मालाबा। थ' रिसेन्टलि मा केस जादों, 12 थारिखनि घटनायावहाय जोंहा बे सासे स्टाफाहाय दायो जाय स्टेटमेन्ट होदों मिडियानि गेजेरजों, प्रेस मिटनि गेजेरजोंहाय। थ' बे गथ'आहाय प्रेस मिटनि गेजेरजों स्टेटमेन्ट होनाय मथेब्ला गावखौ फिजिकेलि टाच बायदिसिना बियो मेनसन खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंहा मा मा होनदों, बे बुजायो माबायो बायदिसिना माबा माबि एड खालामदेरनानै होदों। बे टटेलि फल्स गोजा, गासैबो फल्स बिनि बुंनाया। जुदि बुजायोमोनब्ला बै टाइमावनो मानो बियो ओंखाराखै? मानो लिगेलि हेल्प लायाखै बियो? दासो जानला मोनला नंबां सांबां बियो बुंसावखो, बेखौ आं मिथिनो मोनला। खिन्थु 24 आवार्स आङो बिसोर गथ'फोरजोंनो थाखायो, शपआवनो थाखायो आङो बांसिनानो। आं माब्लाबाबो बेफोरबायदि जाथाय जानाय नुफेराखै। आरो बियो माबा माबि बियो बानसावदों आरोखि ना। थ' आंनि हासबेन्डनि एगेन्स्टआवहाय बियो जानो हागौ माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं बा टारगेटआ बेबायदि नङा जे सोरबा सासे सिख्लाखौ बियो उइदाउट माने माबा, बिबो मिथिखायो जे मा बिनि प्रसेसाहाय। थ' बेनिखायनो बे जानला मोनला बेबायदि खालामखाया। नोंथांमोनहा साननो हागौ आंखौहाय गावनि हासबेन्डनि साइड जानानै बुंदों। आं गासैबो सिसिटिभि फुटेजनि गोनां जायोबा गासैखौबो शेयार खालामनानै होगोन, मा जादों मा जाया, ए टु जेड घटना जायो। आरो दाख्लै 12 थारिखनि घटनाया जाहैबाय, बे गथ'आ जोंना दखान गोदान लानो थांगासिनो नालाय, बेयावहाय जोङो हासबेन्ड एन्ड वाइफजों ओंखारलांदोंमोन दसे। बे टाइमनि गेजेरावहायनो मा जादों, जों ओंखारखांनायनि उनाव बियो ओंखारदों, ओंखारलांदों ओंख्रि लायनो ना मा लायनोनो, दखानावहाय जाग्रा मुवा लायनो। थ' जों जाग्रा मुवा लायनायखौथ' मालाबाबो बिदि बादा होफेराखै बा बुंफेराखै लायनाङा मानाङा होननानैहाय। थ' थाङोब्लाबो ओंखारोब्लाबो सिनियर स्टाफफोरनावहाय सों बा आं थायोब्ला आंनावहाय सों बुंखायो आरो आङो गथ'फोरखौ बयखौबो बुंनानै। ओमफ्रायो मा जादों, 12 थारिखआवहाय बियो सोंदोंमोन जाहैदों बा माखासे स्टाफफोरनावहाय। खिन्थु मा जाखो, फैनानै नुफैबा बेखौ लोगो मोनफैबाय, सोंफैबाय जे नों सोरनाव सोंदों होननानै आंनि हासबेन्डआ बेखौहाय कुइसन खालामनाय जादों। थ' बेयावनो मारै दान्थे बिदान्थे जालांखो, बेयावनो घटनाया बिदि रागा रागि जालायनाया जादों। आरो जोंथ' बिदि ओंखाम ओंख्रि जानायनिखौहाय इन्टारभिउ टाइमावनो बुंखायो, औ आं लिंहरो इन्टारभिउनि थ्रुजोंहाय जानाय लोंनायखौ जों फ्रि होगोन होननानै। नाथाय जेलानाखि बिसोरो इन्टारभिउआव फैयो, आं बेखौनो बुंखाखायो बयखौबो रोखा रोखा आगैमोनखौहाय, नोंसोरो जायफोर नोंसोर थागोन आगैमोनहा, बिसोरनो ओंखाम प्रभाइड खालामनाय जागोन। आरो जायफोर नोंसोर थाया, साफ्रोमखौबो आरो आं बुंजोबखायो बयखौबो जे नोंसोरनो ओंखाम होनाय जानाय नङा आगै थांलाय फैलाय खालामग्राफोरनो होननानैहाय। खिन्थु बे बिदि नङा जे सोरबा उखैनानै थाहाबनांदों बा माबानांदों, जों सोंखायो, जाहोखायो बयखौबो। जों बर'जों बर' आं बिदि माब्लाबाबो आं बिदि ट्रिट खालामफेराखै रावखौबो। थ' ओमफ्राय जानाय लोंनायखौथ' आं उखैदोंबा जाहैथां आगै, जानानै ला उखैदोंबा, बा आं डाइरेक्टलि होनाबाबो आं माखासे गथ'फोरखौ जाय थाग्रा बिसोरखौहाय आं फ्रि एन्ड फ्रेंक होनजोबखायो आरो बयखौबो। थ' खोथाया जाहैबाय बेनो खि दायो गोसारजोब्बाय जेरावबो। आं बेखौनो फोरमायहरनो नाजायोदि नोंथांमोनहाबो आंखौ दायो आङो बेबायदि बुंनायनि बा माबायावहाय आंना मेन्टेलि माबाया कन्डिसना मोजां नङा। दायो आं बुंजोबनो हाया। नांगौ जायोब्ला आं लासै लासैनो शेयार खालामलांबाय थागोन। जोंना लिगेलि आन्डार प्रसेसआव जागासिनो दङ। आरो बाखिया जाहैबाय, आं बेखौनो बुंहरो, दाख्लै 12 थारिखनि जाथाय, 13 थारिखआव जाबाय, 12 थारिखआवथ' बेनि गथ'नि जाथाया जानानै थांबाय। ओंख्रि लायनायनि घटनानिफ्रायहाय बाखियाव मा जाखो, स्टाफफोरनावहाय आं बाखि स्टाफफोरनावहाय सोंजोबखादोंमोन जे नोंसिनाव सोंनानै थांदों ना थाङाखै बे गथ'आ होननानैहाय। आंबो सोंदों, कुइसन खालामदों, हासबेन्डआबो कुइसन खालामखादोंमोन। खिन्थु बाखि स्टाफफोरा मा होनखो, आब' सोंनायालाय सोंदोंमोन, खिन्थु आं पारमिसन होआखैमोन होनदों आरोना फुराना स्टाफफोरा। बाखिफ्रा ओमफ्राय बुंदों, फनबो खालामनो थिनदोंमोन आब'नावहाय, खिन्थु बियो फन खालामालासिनो थांदों, ओंखारलांदों, बिदि जाहैबाय। आरो थिग बेबायदिनो फैफिननाय टाइमावसो बेखौ लोगो मोनफिननाय जादों। बेखिनियावनो 12 थारिखनि घटनाया बिदि जादों। आरो एसे रायनाय मानाय होनदों, बियो बुजानाय मानायबो होनलायलांदों। थ' बुनायाथ' मालाबाबो रावखौबो बुनो हाफेरा। आजिखालिनि जुग, बयबो मिथिखायो, रायजो राजा नोंथांमोनहाबो, जाय बुजागोन बा माबा मोनसे खालामजागोन बा बियो ओंखारखायो बा ओंखारगौमोन। बियो बिदि जाबाय थादोंमोनब्ला ओंखारखायोखा बयबो। थ' जों माब्लाबाबो बेबायदि रावखौबो आं बुनाय बुफेराखै बा बुंफेराखै बा माबा माबि एलिगेसन लागायगासिनो दङ बियो। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों, 13 थारिखनि अखानायैनि काहानिया जाहैबाय, जोंनावहाय जोंथ' दखान खुलिफिनदोंमोन। बे टाइमावहाय जोंनाव एसे 3था 4थासोनि गेजेरावहाय माखासे सेंग्राफोर फैदों आरो ना। खेनसेयावहाय मोनसे बड'लेण्ड हिर' फिटनेस होननाय सासे आदा जायो ना मा, बे सोंफैदों आरो ना, मा सोलिगासिनो दङ, मा ससियेल मिडियाआव मा माबा जादों, गथ'आ बे बिदि हगारदों, बेफोरबायदि सोंलु सोंफैदों। आरो ओमफ्राय आं बेजोंबो होनहरखादों जे नोंनो नायनो हागोन आदा, जोंनावहाय माबायदि कन्डिसनावहाय थाग्राफोरखौबो नाय होननानै आं नायहोखादों। आरो थाग्राफोर माने दखान सखानफोरखौ नाय, जोंनाव मा गाज्रि खामानि सोलियो होनदों, गाज्रि खामानिनि खोथा बुंदों, गाज्रि खामानिफोरखौबो नों नायनो हागोन, गोजौआवहाय मा दङ, गाहायावहाय मा दङ, गासैबो बे आलदा आलदा पर्सन गोजा। माखासेफोरा थेरापि सेन्टार, गोजौनियाथ' रेन्टेडसो नालाय जोंबो बियो थ' गोजौनियाथ' मालिकनि, थ' गाहायनि ग्राउन्ड फ्लरा जोंनि जाजोबो। गासैबो सिसिटिभि सार्भिलेन्सनि माबा दंजोबखायो जोंनावहाय, दंजोबखायो आरो गासिबखौबो। थ' ओइदिनखालि बे आदाया फैनानैहाय सोंलु सोंनानै थांखांनायनि उनाव थांबाय बियो। सोंलु सोंखांनानै मोजाङै दं दा, माखासे गथ'फोरजोंबो रायलायलांबाय, मोजां दा, मोजां होननानै। ओमफ्राय अके जाजोब्बाय बयबो। ओमफ्राय थिग बेबायदिनो बिनि आधा घन्टा बा एक घन्टासोनि उनावहाय बनसुनि जानानै माखासे सेंग्राफोर फैदोंमोन आरोना। थ' बनसुनिफ्राय मा होनखो, नोंसिनाव जे माबा दावराव दावसि जाबाय थादों, बेफोरो मा होननानै बुंबाय। आरो ओमफ्राय बेखिनियावनो जोङो बिसोरजोंबो रायलायनाय जाबाय, दे रायलायनि, मा दावराव दावसि जादों होननानै सोंलु सोंबाय। ओमफ्राय बिसोरो बुंबाय, जों बनसुनिफ्राय फैदों, बिदि बिदि, थ' नोंसोर थांनांगोन, लेंहरबा जाबाय, नोंसोरजों सावरायनो गोनां दङ, गासैबो पार्टिया थागोन आरो बिनि गेजेरजों नोंसिनाव जाखिनि स्टाफ दं, बिसोरजोंबो गासैबो थाजोबनांगोन जाफैदों आरोना। ओमफ्राय आंथ' अके जायो, आंहा जेबो प्रब्लेम गैया, रायलायगोन। जेलानाखि नोंसिना टाइमा लानाया थि जायो, बबेयाव जागोन जोंनो फोरमायहर। ओमफ्राय बिसोरो बुंनाय बायदिब्ला बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ लादोंमोन, बेयाव जागोन होननानैहाय। खिन्थु आंनावहाय जेबो बेबायदि कल फैफिनाखै बिसोर मिटिं खालामगोन माबा खालामगोननि। आरो आंखौ एसेबो माबा होहराखै आरो बिसोरो मिथिहोहराखै जे बिदि बिदि फैनांगौ मानांगौ रायलायनानैहाय। थ' आं बेखौनो मिथिहोहरनो सानदों दि आङो गासैजोंबो ससियेल मिडियानि गेजेरजों फैनांगौ, आं गासैबो क्लेरिफिकेसनखौ होजोबगोन। बाखि खामानियाथ' लिगेलिसो जाखागोन नालाय। दायो आङो नोंथांमोनखौ बेखिनिखौनो गुरैयै खावलायनानै बुंहरो जे जायफोर नोंथांमोनहा दुखु मोनबाय, जेन'बा आंनि हासबेन्डआथ' गुबुन जाथि आरो आङो बर' आइजो, बिदि बिदि गोबाङानो सावरायगासिनो बा बियो मोजां मोनजानाय नङा। आंबो बुजिगौ, सासे बर' हिनजाव जानानैहाय गुबुन ट्राइबखौ लाबा माबायदि जायो। थ' आंनि बुंनांगौनि पइन्टआ बे नङा। खिन्थु दायो आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामदों, नोंथांमोनहा जा स्प्रेड अलरेडि जाखाबायानो, जानायखौथ' बन्द' खालामनो हाला, खिन्थु थेवबाबो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो, जाहाथे एथ'बां माने नोंथांमोनहाबो फारसेथिंजायनिल' स्टेटमेन्टखौ लानानै बांद्राय शेयार खालामलायला। आरो थ' स्टेटमेन्टनि गेजेरजोंहाय दिनै आं बेखिनिखौनो बुंबाय। आरो बर' हिन्जावफोरखौल' लायो, मानो लायो, बेफोरबायदि गोबां सोंलु सोंहरदों, मानि थाखाय बर' हिन्जावफोरखौ लायो, आलदा जाथि लाया नामा बेफोरबायदि। आलदा जाथिफोरखौबो लायो, लाखांबायानो, खिन्थु आङो फार्स्ट प्रायरिटियावहाय आङो आंनि हारिनिखौहाय आङो फार्स्ट प्रायरिटियाव दोननो नाजायो। मानो होनबा जोंनि बर' आइजोफोरखौ आं जेब्लायबो माबा खालामो, सापर्ट खालामो, जे आगैमोनहा जायफोर खामानिनि गोनांथि। आंबो मोनसे फिसा न'खरनिफ्रायसो फैनाय हिसाबै आं माखासे कन्डिसनफोरखौ बुजियोलाय, ओंखायनो आं जायफोर खामानिफोरखौ गोनांथार, बर'फोरखौ आं ओंखायनो फार्स्ट प्रायरिटियाव दोनो। गाज्रि गाज्रि खामानि मावो जायो बेयावहाय होननायनि सोमोन्दैबो जेंना ओंखारदों। गासैबो सिसिटिभि फुटेज ए टु जेड दंजोबो। मा गाज्रि खामानि सोलियो, जायो जाया, आं गासैबो सिसिटिभिखौहाय लासैनो लासैनो गोनां जायोब्ला आं रिलिज खालामजोबगोन। थ' आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनो सानबाय। आरो जायफोर नोंथांमोनहा, रायजो राजा नोंथांमोनहा दुखु मोनबाय आंनि सायाव बा मोनदों, आं गुरैयै खावलायहरो, आंनिफ्राय नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाबाय खर' गंग्लायनानै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोनथिदों जे जायबा गलानि बिगोमा बिथांनि जिथु बिसियाहाय मा फोरमायखो, जे मा बुंलांखो। जिखिनि बर' सिख्लाया फोरमायदों जिथु खौरांनि गेजेरजोंहाय गाज्रि आखु दिन्थिदों होननानै फोरमायदोंमोन जे गलानि बिगोमाखौ। दा बैफोर खोथाफोरखौ बिथाङाहाय गावनि ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फैनानै बैफोर खोथाफोरखौ नंखाय होननानैसो फोरमायदों आरो गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङाहाय बुंफैदों आरो फोरमायफैदों। बेनि सायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरनो हागोन। आरो लोगोसे बैनि जिथु मेइन जिथु दायनिगिरि बा जिखिनि खोथा फोरमायलांबाय, जिखिनि खोथा बुंलांबाय, बेनि जिथु जाथाय बेनि सायावहाय जों उननि समावहाय मोजाङै जोङो फिन मिथिफिनगोन, जिहेथु बिथाङा CCTV फुटेजनिबो खायसे खोथा फोरमायनाय जोङो नुनो मोनदों। बेनिफ्राय जिथु बेराफारसेथिं जोंनिनो बर' हारिनि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मेडाम सुलेखा बसुमतारी बिथांनि जिथु हान्थुनि जिथु अपारेशन दंमोन बेयो साक्सेसफुल जाबाय होननानै जोङो ससियेल मिडियानिफ्राय मोननाय जादों आरो नोंथांमोना ससे क्लिप्स होनानैबो होबाय। लोगोसे दा बिथाङाहाय एसे एसे थाबायनो हाबाय आरोखि, माने जिथु प्रेक्टिस। नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्सखौ होनाबाय, नोंथांमोना अलरेडि नुखाबायानो।